सुपार ब्र सफैनो हादों थेंक इउ लाइक होबाय दे थेंक इउ ब्र सफैनो हादों थेंक इउ लाइक होबाय दे थेंक इउ ब्र मा होनदों जाखांबाय नामा आदा जाखांबायाथ' जाखांबायमोन माबा आलु ओमफ्राय मुदुफुल ओमफ्राय अमा एवनायसोमोन नोंहालाय जाखांबायना जायाखै? गोसोम सौहैनो हाबाय थेंक इउ आंल' अके दासो जाखां मा होनदों जाखांना जिरायदों आं आतसा माथो मैगं मोनजानाय? अन थेंक इउ हायदे 144 हायदे हा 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 अन थेंक इउ ओमफ्राय जोंना सुफोरा मा होनदों बहाय दं न'आवना आं न'आवनो दङ मा ओंख्रि जायामोन ओंख्रिया मा मोनथायब्रा औ फाग्लानि बावदोंसो जाबा जाबाय दासो खिथादोंमोन माबा बावनानै जोंना मुदुफुल आलु ओमफ्राय माबासोमोन आरोना
अमा एवनाय गोथाव दे लाखिबाय थेंक इउ सो माच मानसिखौ सानाव होफिन ना मायो सानाव लाफिन ना मायो होननानै लोगो लाहरनारबाय हमा फनखौनो गाज्रि मोनथाय थारनानै थाखो ना माखो दिनै उनाव गैया होदोना होआखैमोनथाय हाबहैनो रोङाखै जोंना सुब्रा आनै सफैनो हाबाय लाइक होबाय दे आनै सना थेंक इउ गोजोननाय थाबाय सुब्रा आनै अन थेंक इउ ओमफ्राय जामियाबो साननैयाव थागोन होनदोंमोन सोर जियानि जिसमिसो जिसमियाबो साननैयाव थागोन होनदोंमोन थाफा जायोना लाफा जायो थेंक इउ सुपारा मा होनदों जा नेटवर्क प्रब्लेम होगासिनो आंना आदसा दालाय बहाथो दं नोंलाय सुब्रा आनै अन होनदों थेंक इउ होनदों आंनासो नेटवर्क नाङाखैना नोंनासो नाङाखै जाखो आदा आंना गिदिङाखैथ' नै फन हरगोन दा आदसा दे नाम्बार दंखायोबालाय अननानै आनैखौ नुवाखै नामा नुगासिनो सुब्रा आनै नुगासिनोथ' आङो अन होनदोंना ना माबा लिरदोंमोन नामा बे नुगासिनो आं कमेन्ट लिरदों बेलाय अन लिरगासिनो ना बियो नुदों आनैखौ नुदों मा लिरदोंमोन बेलाय दहाय फार्स्टनिखौ फरायखादों फरायनाया आङो
on thank you super bro. गंसे बेलेन्स गैयालै हटस्पटसो होनांगौ जायो एमबिआबो गैबावासो बारा सोनांसिगोनसो थोस्लाबा जाखोथाय रिसार्जबो नांसिगोनदां बेनो खयथानि थांखो 18 तारिखै दंबावो होनबा माथोबा साबा दं कमेन्ट माखासे कम्पानिसो दांलै औ जों माबाल'सो दंखायो दा आंनिया बोरैबा जालायबाय नै गंसेया खलथा गाज्रिसोलै 394 बोरै जाखो र' दे क्रेक जालायबाय नै गंसेया थैफ्राबो गैला नामा मा थुबाबो नांलाय जाखो आखाइबो खलथा गाज्रिसो दा मारै जाखोब्रा ना कुसुम बाजै नङाबा गंनै दं नै साबा दं ओमफ्राय मा प्ले स्ट'रावबो थांखोब्रा नागिरबा मोनबावा खलथा गाज्रिसो अन गंनै अन दं बेनाव ओमफ्राय सुपार अन सोंनो अन थेंक इउ आइदै जारलासो आपडेट होनांसिगोन जानानै आपडेट होयैखाय बोरैबा जालायबायदां माथो अपेनखा ओमफ्राय मा बिदि जाबाय थादों खलथा गाज्रि बायदिलाय गारहरजागोनलै खेला आंजों
सुफोर खारबाय नामा? कमेन्ट नो नोंनिया दा आच्छा थेंक इउ गैया दिनै मोनायाव रावनावबो हाबनो हायाखै आंहा बेनि सायाव मबाइलाबो चार्ज होनानै दोननो रोंबावाखैसो मा होनदों आं खोनाया आं खोमा एसे रिगासिनो सिनोलै आदा ए आच्छा आरो होदों इयारा होआसै मैया इयारा होआसै मैया मैया इयारनिसोमोन ना माथो होआखै बेलाय ए मोनदों वाथिया आच्छा इयारनि मोनना मैया औ मैयानो इयारनि मोनथ' आरो आंना 144 आव होनानै दोनबाथाय माबा गल गल जाबाय थायो माबायानो एबाराव फुल दोनगोन आं मासथिनि मा जायो जाथारदोंलै गिदिंलाबायनानै थाबाय थायो साला लागावना होनाय ओमफ्राय दाबो खमायखायाखै कुवालिटिखौ अन थेंक इउ दाहाय फन खालामनानै रायज्लायहरफिनसै दहायनिखौ होमबा लाइभ माबायावनो थाङाखै आंनाहाय बोरै बिदि जाखो दहाय नायनायदोंमोन आङो फेसबुकजोंसो लगिन खालामदोंमोन आङो ओमफ्राय बेजोंसो बिदि जाखो ना माखो
मा होनोथाय मानसिफोरा जाल जालालाय ओमफ्राय नोंहालाय ओरैनो जायगा जाबाय लाया ना माथो लाया ओमफ्राय नोंहा ओरैनो जायगा मा होनखो खारगोन जाला ओंखाम मा होनो फैसिगोन बैसागु मा होनो गावनि माबा जाबाय आदा आदसा बिदिसो जादों होनबा दे अन ओमफ्राय माखो जोंना सानदे गिटा हाय हेलौ मोजां नुंथासो जासिगोन माथो मा गारि सालायदों नामा नोंलाय मा होनखो लाइक होबाय दे थेंकिउ संगिता मा सिरि रायज्लायगासिनो खोनायाखै मोनसे नामा रायज्लायगासिनो दं खारखोना माखो खबर हरलाय somebody on like AB blog like done thank you so much गोजोननाय थाबाय AB blog बर' ना मामोन AB blogआ मा खबरलै मोजां बर'आनो माथो नोंहालाय मा खबर बावलायलाङोलै ब्लु होनि र' मायावबासो होलायबाय दा ब्लु होनो नागिरनाया कलथा गाज्रिसो गंसेयावसो होफ्लांबाय थानो नागिरो मा खालामदों दालाय ब्र' आङो माबा ओरैनो गोलांलाबायनानै नोंसोरजों रायज्लायगासिनो आरोना ओमफ्राय दं आंना खबरा गेजेरावनो आदसा दे दंथ'यो आदसा गेजेरावनो दंथ'यो ओमफ्राय मा होनखो डिउटि टाइम जालायबायलै आंना आदसा मा खामानि मावो ओमफ्राय सुपार
फंबाया अन दं थांनो जालायबाय नो दे मानसिखौलाय मा नायथोंसैसोलै मानसिखौनो आदसा एलबि होयो नामा नोंबो होयोथ' आरो बे उफाय गैया दे खामानि थानानै आरो माथो मोननो बयहाबो बेस्थ' मावाबाबो जाया बिदिनो सलायाखै दा मोनानि 10 PM निफ्रायसो सोलायगोन आदसा मा होनदों जानायनि दसेल' टाइम मोनो आदसा 12टाबा सुटि मोनोना ओमफ्राय जोंना सुपारा मा होनदों एबि दंलै गोदाव सोराव बे मा ओंख्रि जाखो मा ओंख्रिजों जाखोनो ओमफ्राय एबिया जोंना मा होनदों सुपार मा जायगायाव दं दालायनो कुसुमबाजै अन सुपार आलु पटलसो मोनहाय दैनो ओमफ्राय मा होनखो ओंख्रिया एबिया मा होनखो अनथानिफ्राय टुटासिम मोनो सुटि दसे आदसा 1 घन्टा ना थाथ'दोलै दे अके दे बाय थेंक इउ स' माच दसेबाबो सापर्ट होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय ओमफ्राय एबि सुपारा दोननांगौ जायो एबि बरगाव सुपार बाय ओमफ्राय सुपारा मा होनखो एबि बायनो सुपार नंगौ नामा होनो सुपारा मा होनखो ओमफ्राय बाय अल गाइस थेंक इउ बाय एबि ब्र सुपार अन
32 थांबाय एमजि होदों नामा एमजि होगासिनो नै कुसुम अन थेंक इउ मा होनदों सेथिमा साब खालाम आंनिसो आइडि बियो नै खालामना होदों खालामबाय दे भिडिअखौ नायथ'ला आं दाहाय माबा खालामना हरनोसै on super on thank you मेगननि नोजोरा आंनि नोंखौनो नांबाय गोसोनि थैराय आङो नोंखौनो लुबैबाय जानायजों गोरोबलायनि मेगननि नोजोरा नोंखौनो नांबाय गोसोनि थैराय आङो नोंखौनो जिउनि अनजालु नों आंनि गोसो गोरबोनि समायना रमायना इयुन संसारनि कुसुम बाजाय on thank you हुरा हुरा हो गोसोआ मानोबा गोसोखौ एवथ' खोमायो
नोंनि आजोलि लानानै गोसोआ साननांगौ जायो आं बायदि बायदि फुकन थेंक इउ I'm Aeon official thank you so much bro गोजोननाय थाबाय मा खबर मा खबर मोजाङानो आंना बर्थमान नोंनालाय मा खबर गाज्रिलै मा गाज्रि जालायखोरा नों माबायाव फैनो होनना फैदों चिराङाव फैनो होननाया कुसुमन थेंक इउ आदै पहले पहले मोहब्बत की है कि तेरे समझ में आए क्या करूं ऐसे पे गया यार नो चल हेलो थैंक यू नैबे गंसेयाव कमेन्टआ दंखाबावसो नै नांथानासो थालायबाय र' ब्लु मारिनो हेलौआनो आं फैफिनबायनो दे माने अन मा होनखो गोनांमोन थांनो गोनांमोन मा होनदों आवग्रिगायाव दिनै आदसा बिदिसो फैयाखिसै होमबा मा होनदों माबा
थांबाबो जेबा फैफानो नागिरो जारलासोलै सुफ्रानि उन सोमोन थेंक इउ थांफानोसो नागिरखायो होमबा माथो आसथाम सोनो ना मानोबा सोफैनो ना मानोबासो होनदोंमोन दा नोङो डाइरेक्टसो थांफानो नागिरलायबाय दाना मा खोथाय तामिलनाडुआवसो लांफासिगोन लागाव तामिलनाडुआवसो होलांसैलाय लाना थांसैलाय दे लाना खारनाय सिस्टेमसो बुंहरखोलै बेलाय फाग्लानो सुफ्रानि अन थेंक इउ दालाय माथो मावबाय दं फुकन जोंनि न'निफोरा लाबोनो होआखै आदसा बिदिसो जादोंबा मा होनदों मोनजायाखै दाबो नोङा उनाव आंखो बेनिखायनो गोजानाव लांनोसै आदसा बिदिसो फैफिननाय नंलाबो नामा होमबा न'आवनो सुब्रानि अन सुब्रानि अन थेंक इउ मा होनदों फैगोन आदसा हाबा खालामना लांखागोन ना ओरैहाय लायगोनब्रा हाबाखौलाय बोसोरसेल' थाहैगोन आङो मन्दिरावसो लासिगोन हाबाखौ आदसा सुब्रानि अन गोसोम अन थेंक इउ
on. Oh shit. जाथ'बाय ने some on आनै सना ने thank you आनै on बाजै फागुननि बारजों सिरिलांबाय बारसे बिबारा गोदै गोदै रावजों नेवसिलांबाय आंनि अनजालिया बारा बारोबोना गोरान बिलाइया सिरिखायो Somebody on, thank you. Aduh. Aku masih mendawai. तुम दिल की धड़कन में रहती हो रहती 50 minutes ago Aduh. Selfie dong. No like down, thank you. Hello nè, hi, hello, Mark sao kia. Em vì vắng khởi. Em bị ăn khí nó vắng khởi.
Someone, thank you. Ano on? May mawala ka. Manding. Gok. Kekak no aja kira. Mau lihat kena. On. Thank you. On. Wah, sini nasi ngop sora. Tapak liba. On. Thank you. Sia-sia kalau menemani sekelah kalau menemani. गांसे हाहैनांसिगौलाय दसे थाना थां मोसौनि आथिया माइ हालाजोबनायाव दासो गांसे हानमारखो जारसि दं नामा होमबा on मेगननि नोजोरा नोंखौनो नांबाय देहा मादों जोंनिथिं गोदोनो हादों नामा आंखोथाय गोदोनो हादोंनो खेमसेयानो बाय फैनाया मा जालायखोनो खेमसेयानो जौग्लाबबाय होनाया आथिया रेहती हो रेहती दिल की धड़कन 1 hour complete जानोसै र
सोंनांसिगोनलाय जाम्बा जाम्थानो। आं अन दंगासिनो दे आनै औ दे ओइ जारला चुराने उन
Thank you. Apa? Subrani on. सपना चेहरों में है न के अपना आई आजा Hả? Ska? Ra lại cái đó.
अन थेंकिउ आं खामानि मावदोंमोनलै दुगैबावनोसै नै दाबो थेंकिउसै
नोंखौ जेनबा आं दोनबाय दे गोजोननाय थाबाय बयनिसिमबो दोनथ'बाय दे आं